नै आं बिश्वजित सारनो होनो थाखाय लादों आरोना इखो ओमफ्राय हनै जों थाबायलांगासिनो दै दोङो नालाय उपाय गैया ओमफ्राय आं दख'ना गानखायाखै दा थांनानै गानहैनोसै गाननो बादो आङो दा थांनानै गानहैनोसै गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोंहा बिराद मोनसे गिदिर हाबाफारि दङ थ' बेनि थाखायनो आं बाक्सायाव थांगासिनो मा हाबाफारि नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ अब्लाबो आंजों लोगोसे फैफादो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ गोबावनि उनाव आदाजों मोजां ना आदा खबरा दङ मोजाङैनो दं दासान्दि नै दायो बाक्सा मोनफैखांनानैहाय दख'नाबो गानखांबाय नै देलायखांबाय बे बिबारखौ नुनानै आं भिडिअ लायालासिनो थानो हायासै आरोना जा मोजांखामोन थ' दायो जोङो गेलेग्रा फोथारसिम थांनोसै फैदो ओंखारखांबाय आंखौ माबोरैहाय नुदो बिबारानो गाज्रि जासिगोन नामा सारनो होदो ना नै दायो जोङो देलायखांबाय आं दख'ना गानखांबाय नै आगैमोनाबो गासिबो देलायखांबाय एसे देलायना फैखादोंमोन मोजांथार नोंसोरदों आयौ खानाय स्ट्रेट खानायखौ बेलेग नुबाय देलायखौ नै जोंहा दिनैनि हाबाफारियाव लीना बसुमतारियाबो दंमोन जिहेतु लोगो मोनलायबाय बिलोगोखौ ओमफ्राय दायो नोंथांमोना लीनानिबो मोसानायखौ नुनो मोनगोन नायलांबाय थादो दिनैनि बे मिथिजानाय मुंदांखा बर'नि फावखुंग्रि फरायना देमस्रि दैमारि ग्रिनलेन्ड स्पर्ट्स क्लाबनिफ्राय गांसे गोथार मान बावनो आखायाव लादों साबायखर थाबाय बे समावनो आरोबाव सासे फावखुंग्रिखौ जोङो नोंथांमोननि सेराव सिनायथि होनायजों लोगोसे मान बावनो आखायाव लादों मुंदांखा फावखुंग्रि बिथाङा जाबाय थरेना लीना बसुमतारि आखाइखौ लीना बसुमतारि नोंथांमोननि सेराव साबायखर थाबाय आरो बे समावनो सासे बयजोंबो मिथिजानाय जोंनि उन्दैसिन फावखुंगुर जोंनि जायगानिनो नोंथांमोना दासिमबो निश्चय मोजाङै मिथिनो सिनायनो हायाखै बेनिखायनो जोंनि बे समाव बिथांखौ सिनायथि होनो लानाय बिथाङानो जाहैबाय मिस्टार सुरजित देउरि नोंथांमोना सिनायथिनो सिनायखै मेधाघाट जोंनि जायगानिनो गोजोननाय थाबाय साबायखर थाबाय दान्दिसे समनि उनाव बिथांमोननि डान्स खालामखांबाय लीनाजों सुरजितजोंहाय ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो बिश्वजित सारखौहाय रिसिभ खालामनो थाखाय बिथाङा सफैबायनो ओमफ्रायहाय जों बयबो लामासिम थांनानैहाय बिश्वजित सारखौहाय वेलकाम खालामनो थांगासिनो ओमफ्राय नैबे धुति गानना फैनायानो जाहैबाय जोंहा बिहावा आरोना लावदुम बिफाया बाबाया ओमफ्रायहाय नै जोङो ओमफ्राय उनथिं थांगासिनो
ओमफ्राय मोसाग्राफोरबो दङ आरोना जोङो बयबो थांनानैहाय वेलकाम खालामहैनोसै सारखौ स' नोंथांमोनाबो फैबाय थादो ओमफ्राय दिनैनि बे प्रग्रामावहाय नै आगै सोमखोरबो दंमोन मेथाइ खनदोंमोन बिथाङा आङो बिथांनि मेथाइ खननायखौ नुहैस्लाबासै आरो This is a Daimary long leg! Long leg! Long leg! This is a Daimary long leg! Long leg! Long leg! This is a Daimary long leg! Long leg! Long leg! Hey, Murari! नै नोंथांमोना नुदोंना गेदारिंखौहाय ओरैबायदि बिस्वजित सार फैनायखाय ओरैबायदि लोब लोब बयबो सारखौ नायनो होननानै फैजोबदों आरो लोगोसे सारनि जेसेबांखिनि बुंनाय राव बेखौनो खोनासंनो थाखाय बयबो रायजो राजाफोरा फैजोबथारदों आरोना थ' बिनि थाखायनो जोबोर मेहेर गोनां जाबाय दिनैनि हाबाफारिया लोगोसे बेनि हेंथायै गेलेनो साखाफारा जानाय पावाफोथार फुटबल क्लाब बे मोननैनि गेलेनाय हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय जोंनि दिनैनि लिंहरजानाय सिबिजाथाव आइ आफा रायजो राजा नोंथांमोन आंहा सफैनायाव एसे लेट जाबाय गुबुन मोनसे हाबाफारियाव एसे गोबाव जानानै जियानो जायाथों बिनि थाखाय आङो निमाहा बियो फैनानै मोजां मोनबाय बयखौबो बायदिसिना खेला गेलेनाया जोंनि मोनसे हुदा हारिमु बेखौ जोङो बिब्दिनो लाखिबोबाय थादों आरो लाखिबाय थानांगौ जोंनि लाइमोन जिउआव लाखिबाय थानो खाबु मोनो आरो बेजों गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिलांनो हायो आरो गेलेनायनि बिथिङावबो एसे गोसो गुदुं जानानै बेफोरखौ लासै गावनि जिउआव सोलोंनानै साफा दिनै बेवहाय जि मोनसे प्राइज मानि फुटबल बादायलायनाय बेवहाय फाथिदों आं सानो बेबो जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होगोन जोंनि टीमनि गेलेगिरि बिथांमोनखौ मोनसे खाबु होदों बेनि गेजेरजों क्लाबनि माबा माबि मावनायाव एसेब्लाबो सहाय जागोन होननानै आङो सानो
ओंखायनो बेखौ क्लाबनो हरदों आरो क्लाबा आरो एसे साबसिननिफ्राय हामसिन दायथ' लाबावनानै आरो बायदिसिना बादायलायनाय खालामलांबाय थाबानो जाबाय खालामलांबाय थाबाबो जाया जोंनि गामिनि लाइमोनफोरखौबो बेवहाय कच लाबोनानै फोरोंबाय थानांगौ बढ़िया बढ़िया जी सिगां ना जोंनि टीम इयो आबो गेमसनि जोंनि हरसिन सिरे हेनसेक लानो मोनबाय ना सेल्फि लानायखौ लानो हादों जोबजासिम सिरिबाङै नोंथांमोननो थिखानाय जायगायाव बे समाव जों सासे आलासिखौ मान बावनो थाखाय आखायाव लादों बिथाङानो जाबाय जोंनि ओनसोलनिनो नृत्य प्रदर्शन কৰাৰ পাছতে খেলখন আৰম্ভ কৰিম পুনৰ আৰম্ভ কৰিম কণ্ঠে বিৰতি লোৱাৰ বাবে অনুৰোধ কৰিছোঁ কমিটিৰ তৰফৰ পৰা नोंथांमोना जाहाथे गेलेबाय थानाय गाननायखौनो गांसे आलासिनो थांफैयो नै दायो जोंहा पमा पथारनिया देरहानाय टिमनानै गेलेनायाव देरहानाय जेननाय थाखाय
기준 한들. 하람 yang bay. जोबलांबाय जोंना गेमा नै बिथांमोननि गामिनिया देरहाबाय जोंना देरहाबाय मालायसो देरहानायखाय जानो गामिया देरहासै नोंनि दुखु नङा दे जेबो नङा बिराद मोजां गेलेदों बेनि थाखायसो फाइनेलाव सफैदों आगै सुरजित मा खबर आगै जों दिनैसो नैबेसो दिनैनि भिडिअनि क्रेडिटआ बेनि सायाव क्रेडिट गोस टु गावनो थाखायो जाबायना सोरनिबा रावबो सामलायनो दंले दिनैसो लास्ट जोबजासिम फुटबल खेलायाव थाफेरबाय होनदों दिनै लास्ट दिनैसो फार्स्ट टाइम नङाबा जोङो फुटबल बिदि प्रग्रामावहाय जोंनि पारफरमेन्स जोबबानो जोङो थाङो आरो दा गावनिनो खेला जाहैबाय नालाय बेनि थाखायनो होनाय सासे बिथाङा बिथिं मालाय लीना एक्ट्रेसआ फट' जोंहा बिथिं नै आनैखौ माबोरै नुदों नोंथांमोना दिनै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलाय आनै गसंलाय खेबसे दोनगोन आं मोजांखौ नुनानै नै गसंदे आनै Iya.